Hellcat. Anda cok. बेदर बर'नि खायद बा गुबुन जाथिनि खायद बेयो गोबाङानो जायो बर' जाथिनि खायद'ल' नङा Anda आबरफोरनि बा बेखौ पुपु होनना बुङोलै आसोल पुपु होनना बुङो बेखौ आच्छा मा माबाखौलाय गाजरफोरखौ गाजरानो होनो गाजराथ' गाजरानो होनो ओमफ्राय बानलुखौ यालु होनना बुङो आरो ओमफ्राय बेखौ थाइबेंखौ मोकु होनो Who is this man? माखौ सोरना फन फैयो दे जोबसिगोन जाजोबासिनो लासैसो बिराद बुरजा जाबायलै आंनिबाय खिन्थु जाबाथाय जाबाय एसे एनैल' जानो लुगैयालै बिराद बुरजा जानो लुगैयो नङा होमबा आसोल नंगौ जाखांबायमोन आसोल आं जाखांबाय दे नों फ्रास मोनसै दे फ्रासखौ बे नङा बियो बरफसो आइस जानाय फ्रिजआव दोननाय आमलेट एवनायलै लास्ट जादों दंबावो नै गोगोमानो नाबो दं ना 그냥 오케이
टेस्टआलाय गोथावानो जादोंमोन नों संनाय दा आं संनायब्रा ए Anda cok बेदर बर'नि खायद' बा गुबुन जाथिनि खायद' बेयो गोबाङानो जायो बर' जाथिनि खायद'ल' नङा बर'जों हेफाजाब होलायबासो बयबो अनलायनाय मोनो अनलायनायखौ बयनोबो जासिहरग्रोबाय जोंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम लोगोसे शेयारबो खालाम जाहाथे जोंनि जानाय लोंनाय बेरायनायफ्रा गासिबो नोंथांमोना गासिबो आरो गोदान ब्लग भिडिअ बानायनो नाजागोन आरो बिनिसै साबसिन हामसिन बानायनो नाजागोन आरो नोंथांमोना गोदान जोंनि जाहाथे भिडिअखौ नुहैयो